बिराद अखा हादों अखायानो गारनो रोङा दहाय अखा दहाय सान्दुं दुंनो नागिरदोंमोन लोंनानै जारलांलासो सिख्लाफ्रासो लोंनानै फेनांगौ थबसेयाव बुलायदों माथो नोंलाय सोरजों मा जादों दादि हा दादिया मोखां देखायनो लाजिदों सिख्लाफ्रा नै दा खाबसे मोनदोंबासो माबागोन इसोर दा नै ओरै ट्रेक्टर हालेवगासिनो नै जोंहा बिदा गोदोरा आलि खोगासिनो गुड मॉर्निंग एवरीवन एंड हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आप सभी को मेरा यूट्यूब चैनल पे स्वागत करता हूँ दोस्तों लोगोफोर दिनै माने जोंहा खोथिया फुनो नागिरदों आरोना ओमफ्राय आङो आलि बायनायखाय एसे थेनायखाय लेथ्रा नांजोबबाय बेखायनो गस्ला गिन्जिजोंनो आं भिडिअ बानायबाय आरोना दायोथ' मा खालामनो बोथोराबो सफैबाय गायनाय फुनायनि बोथोर दायो उफाय गैया आङो कन्टिनिउ भिडिअ आगारबाय थानो हायाखै अब्लाबो नाजागासिनो दङ कन्टिनिउ भिडिअ होनो थाखाय माने खामानि बेस्थ' जाबाय नालाय दायो दुब्लिनि खामानिबो आरो फारसेथिं बेलेग खामानि आरोना खामानि जोबनो थाङा दा दिनै खोथिया फुग्राफोर फैगोन दा नोंथांमोन एसे देखायगोन आं दा खोथिया फुनायखौ आरोना दिनै खोथिया फुनानै दिनैथ' मानदे दिनै समबार ओमफ्राय बुधबाराव गायगोन आरो जोंहा नै खोथिया बरिया जाजोब्बाय जौजोब्बाय आरोना खोथिया ओमफ्राय बैथिया आलि बायनायखौ थेदोंमोन आङो दै खोथियाव सोदोंमोन नालाय दा खोथियाव दैया जाबाथाय बेखौ थेना होफिननांसिगोन ओइ खावसे बिराद बरिया जादों क्लाउडा माने बोथोरा बिराद बरिया दिनै सान्दुंबो दुंदों आरोना एसे ओइ नै बरिया मोजांलै अखा नागारबाय जोमैया दङ दाबो हाजोआव ओइ नैबे नुहुरनाय हाजोआ अरुणाचल हाजो आरोना बारा गोजान जाया अरुणाचला बेनिफ्राय माने बे हाजोसिमहालागै 12 किल'मिटारसो दङ गगाबो मोनबावबायसो माने अखा सिजाबाय नालाय गगा मोनलायबाय दा देखायगोन आं सिख्लाफ्रा फैथ'वाखै खोथिया फुग्रा सिख्लाफ्रा फैथ'वाखै आरोना दा खोथिया फुग्रा सिख्लाफोर फैबा नोंथांमोननो आं भिडिअ बानायनानै देखायगोन Anuska मा मोनजाखो बेखौसो होदों गिलासखौसो मामाया गुग्ला जादों नै दनिस्कानाव गुग्ला आसि खांग्रांलाङो बेना जिरायनाया ओंखायनो खोमायावबो जादों बिथिंबो जाजोबदोंहाय गोमोन सायो बिथिंबो ने सना ने पाइनएप्पल का फैक्ट्री है हमारा घर पर ये जूस बनाएंगे इसको जूस पूरा जूस बना के पियेंगे उसको माने माबागोन जूस बनाना लोंगोन बेखौ माने जौ बानायनो नागिरदों आरोना पाइनएप्पल का बियार बनाएंगे इसको फ्रूट का बियार बहुत अच्छा होता है पीने के लिए ओमफ्राय दिनै ओइ बियार दाउसाबो दं नैबे माबा दं मा बिलाय बुट माने माइ खोथिया फुग्राफोरनि आरोना दा मा ओंख्रि संदों ओमफ्राय गोजा लोंनो नागिरलायबावो आसला दिनैथ' बेदर गैया बायदि मोनखादों आङो नाबो गैया बेदर गैया आइसोर थावथारा ओंख्रियानो नायलाय नाथुर गोरानखौ माबायदि लस खालामजोबफैयो बानलु गोरान नुदो आरो आयौ भिन्दि भाजासो नै फुगासिनो सिख्लाफ्रा खोथिया फुजेनबायानो नै दे बजाबैसे हाखो हा अ लाजिबावबाय सिख्लाफ्रा खोथिया फुग्राफ्रा दैया बारा जादों नामा हा गोराथार खोथियानो गल' जोबदोंसो दैयाबो देरद्रायदों
दै देरनायखायसो जादोंदां नैथिंनिफ्राय फुबासो जागोनदां होमबालाय बे गोरान गोरानखौ थेनांगौनो दै माबानायखाय जादोंदां दैखौ दहाय सोब्रबबायना मैयानो सोनानै दोननायबालाय गुरै जागौमोनदां डाबल माबबायना दे फुद' मोखां देखायनो लाजिदों सिख्लाफ्रा नै दा खाबसे मोनदोंबासो माबागोन इसोर दा गेजेराव गोजौ मोनथार माथो खोथियाखौ हा लाजिदोंलै इसोरनो सिख्लाफ्रा बुढ़ी पार्टी सिख्ला पार्टी नामा दे फुबाय था बिराद अखा हादों अखायानो गारनो रोङा दहाय अखा दहाय सान्दुं दुंनो नागिरदोंमोन लोंनानै जानलांलासो सिख्लाफ्रासो लोंनानै फेनांगौ आंहासो जानलांला हा सोरबाफोर माइ गायग्रा सिख्लाफोर फसायदोंबा बुंबानो जाबाय सेंग्राफ्रा डेन्जार फुखायो बिसोरो फसायदोंबा आरो कमेन्टआव बुंहरदो दे नोंस्रालाय दे लोंद' गोजा लोंसै इसोर नै गोजा सासोलै सा फुखांजोब्बायानो इसोरो बिराद स्पिड फुखायो आरोना फुनाया सोरबाफोर माने हाजिरा खोथिया फुनांगौ दंबा बुंहरबानो जाबाय कमेन्टआव आं नाम्बारखौ हरनाय जागोन एसे दे माबा बलेर' पिकआपजों लांफैनांगोन आरो गारि लानानै थालिर बिलाइयाव जानो नागिरदों दायो माने जलफान जासिगोन आरो मा होनदों बिला तामाम अखा खोथियाखौलाय फुखांजोब्बाय नै खावसे फुखांबाय आरो खावसे दंबावो बिराद अखा हादों नै ओइथिंबो फुगासिनो दं नै एवगासिनो बुरजा फुबायानो गाबोन समफोर गायगोन बिराद अखा हादोंबाबो गवा हालुवा मानसि आलि दाननांगौ जायो आरोना लोगोफोर बिदिनो हालुवानि खामानिफ्रा आलि दानगासिनो दङ दायो माने आमथिसुवाबाथाय आलि दाननोबो मोननाय नङा गायनोबो मोननाय नङा हालेवनोबो मोननाय नङा नालाय ओमफ्राय सासे हाजिरा लादों आरो आङो ओइथिं दङ नै दानगासिनो दासो 10थासोनिफ्रायसो दानखादों नालाय जोङो बारा गोबाव टाइम जायाखै दब्लायथाम ना माल'सो हादों दासो दानगासिनो दं ओइनो अयथासार माबा दं दाउसा मोख्रेबसो दं बारा बुरजा गैखाया आलियाबो माने खेबसेनो गिदिर गिदिरखा आरोना दब्लायब्रैजों बिगासे जानायखा
दब्लायब्रै दब्लायथामफोरजोंनो बिगासे जानाय माने दब्लायसेयावनो 1 खाथा दङ अबेबा ट्रेक्टरजों एवनाय नालाय ओंखायनो गिदिर गिदिर बानायदों आरो आलिखौ दे मेंबाय नामा हा आलि दानग्राया जोंना मोजां दानफुजोबनांगौमोन हाग्राखौ समाननो दानसुदों बेफोरखौ समान दानस्रां बिदिना इयो इफोरो बिदिया स्लिमनो माखासे खावब्ला सिख्ला नुदों खायलें दानदोंना नोङो आं सिदा दानदों खायलें दानबाय एरनायालाय ओमफ्राय मोजां जवाना नै आं दाननाय बायदि दानलां ओमफ्राय आं मादि दानदों समाननो दाननायालाय जादों नोंना खिन्थु हाग्राया जलांनांगौ आरो इदि दानलांबावनानै डाबल दानलांबावब्रा माबाखौल' हाग्राखौल' सनस्लिबलां बुजिबाय रेनकटखौ मानो खुखो ओमफ्राय बिराद गरम अखानायाव गरमनो अयथासार अखा ओइथिं मालाय फुगासिनो दं नै जुमबो जाबावला थुजाबावला केमेरायाथ' अखा हाबाथाय माने दै नांजोबो नालाय बारा मोजां नुवा आरोना दैखौ फुगारबाय थानो गोनां जायो दाथ' जिया गासिबो सिजोब्बाय गोरानजों गिसिजों गासिबो सिजोब्बाय ओंखायनो जाला मोजां नुला आं दहायनिफ्रायनो माबा आलिखौ दानखांबाय ओमफ्राय दा ट्रेक्टरा एवगासिनो दं आरोना नै दहाय बिराद हाग्रा गोजामोन बिफोर आफ्टार नै जासिगोन दा एवगासिनो दं बैथियाय साहा लायनो थांदोंमोन आङो जोंना नै फंबाया एन्जार होख्लायखायो दानखांनानै दोनबाय दसेल'सो 10थानिफ्राय नै दा 2थासिम मावबाय आरो बियो ओमफ्राय दा थांसिगोन सुथि जाबाय बेना बिराद सर्टकाट आरो बेना खामानिया ओमफ्राय नै जोंहा माहाजोन बाबु थिखादार जाहांदों आसोला सौग्रावदरा मालिकसो आसोला ट्रेक्टर लाबोदों आरोना बियो देग्लाय भारा लाबोदों बे ट्रेक्टरखौ ओमफ्राय दा एवहोबाय आरो आङो थाब गायनांगौ देग्लाय आमथिसुवानि सिगां आलि खोनांगौ गाबोनथ' बुधबार गाबोन खोजानाय नङादां इयो हरथाबो बिस्थिबाराव खोनसै मिथिबाय बिस्थिबाराव फै सानजों खोजोबगोन बेखौ रावखौबो नाङा लोगोफोर माइ गायनोबा बरियानो माने आलि खोबासो दैया थासिगोन नालाय दा टेनसन गैला आरो दै थाबानो बे जाखाजोब्बाय दायो डाबल एवखाबायना फिननै जाखाबाय आरोना फिननै जों साखौ माबासो लाबोदोंलाय संख्रि सासो लाबोदोंलाय मासि गाज्रि बियो बिदिनो जायो नामा सोरबा बिदि बोरै जानांगौ जाखो नालाय मसाय मेथाइबा पार्लिजि बावसो दां पार्लिजि बेखौ जाबा माबा जायो सक्ति जायो माला गायगोन होनदों गायनायाथ' दिनै खोथिया फुबाय गामिनिखौ समफोर गायसिगोन गाबोन सानसे थानानै बुधबार खालि गायसिगोन ओमफ्राय बेनिखाय आमथिसुवा बायबा हायाथ' नै थिगानो जाबाय मोनबायानो नै हाया आमथिसुवा बायबा गायनोसै बेनिखौ बरिया बुधबाराव फुनानै सुक्रुबाराव गायसिगोन बेनिखौ बारिया बेना बरिया नै माबासो दङ 2 बिगासो दं बारासो दं आरो ओइ लबार बागान मोजांनो नै बारि खालामजोबगोन आं एसे लासैनो बारि खालामनो नै गायजोब्बाय थानोसै बिनामिना गायजोबबा बिनामिननि गोजाबै गय बारिया दा साहा लोंगासिनो नै रेंकट गालासिनो टपिकखौ नायनानै गाननो नालाय प्लास्टिकसो गानदों सेफ जाबावो सिनो नै ओरै ट्रेक्टर हालेवगासिनो नै जोंहा बिदा गोदोरा माबा आलि खोगासिनो नै कामान्डो दा बेखौ खोबासो फैखासिन सानदुं एसे दंबा मोजां जागौमोन माबा मा होनो हाग्राफ्रा एसे सेवगौमोन आलिफ्रा टाइट जागौमोन आरो आलि माबानोबासो दा हाग्रा सेवसिगोन राखाङाबा जायालै जाया दा
ओ